खुसेर लांफैलै नै रायजोफोर खुसेर बागान खुसेर बांगालफोरनि जायगायाव खुसेर लांनो फैदों खुसेर नागिरनो फैदों बांगालफोरनि जायगा बिराद खुसेर गायो बिसोरो जोङो दा दं आं दा दंफैयो बासुगावनि खोलाहा दंफैयो आं खुसेर लांफैदों नै মান হব 3200 আমার দুইজনের মাজত मा खुसेर लांसै मा बन्दक लादों बन्दक लादों हा दङ ना बाहायनो आङो ओरैनोसो बुंदोंलै बियो बांगाल हौवासो समावनो आङो कई बिघा लगाइছে मान डाঙर बा 3 बिघासे 6 बिघा 6 बिघा नै 6 बिघा आयौ ओमफ्राय बे थसेयाव 30 थाखा लायो फाग्लासो 6 बिघायावनो हिसाब खालामलाय नोङो रायजोफोर बिदिनो हिसाब खालामलाय सोरबा हायोबा माबायदि हिसाब खालामो आंथ' हिसाब खालामनो रोंनाय नङा ओरैबायदि गुवार 6 बिघायाव ओमफ्राय गेबा माबाल'सो नै 3 फुट गेप बे लाइनजों 3 फुट गेप 3 फुट गेप नुहुरला होद मा गिलु फालु गिदिरलै आं गिलायलांबायसैलै हा हा नोंनाव ओमफ्राय मा नों बेसेहाय बाय माया बेसे रायज्लायदों थसेयाव एबे खुसेरा थसेयाव बेसे रायज्लायखो ओरैनोथ' जोंनाव बेबायदि जिनिसा बेबायदि खस्थ' खालामा नालाय दा हनै गोजानाव एसे गोजानाव लाफैनांबाय बासुगावआवहाय ओमफ्राय थसेयाव माबा गोलैनाय जाहैबाय 9 थाखा गोलैहैनाय जाहैबाय थसेयाव 9 थाखा औ ए होजों बायबा 30 थाखामोन नामा होजों बिदिनो 28 29 गोजौआव बिदिनो 30 थाखा थाङो बिदि आरो हाब होमबाथ' बिराद बोबायलै नोङो आंनिफ्राय फाग्ला आंनो 600 थाखाल' रायज्लायदो बोरै जानांगौ दा माने जोंहा जेबो गैया नालाय थिग बेफोरजोंनो हाब 9 थाखायाव मोनलांबाय नोङो বাগান টা হাওয়াই দি দে মোক কিমান লাগিব 6 বিঘাত 6 বিঘাত কিমান হ'ব 4 লাখ
হয় না নহয় ব্রা 4 লাখত দিব হ্যাঁ হয় ব্রা 4 লাখ होथारगोन नामा makanya बागाना फुलिया ओरैनोसो बुंगोन ना मा बुंगोब्रा नै बे बागाना नायहोजोब्रा बेबो जोंनि बेखौ माबा लाबाय आरो रायज्लायना लाखाबाय बिसोरो लांफैगोन फुरा जोबजासिम बिसोरनो लांगोन आरो मोनसे रेट खानानै रायज्लायना लाखाबाय आरो बिसोर ओरै गासिबो जोब ओमफ्राय दलसेयाबो मावखा 20 मरिनि 1 नाम्बार खुसेर फानग्राया बेनो ओरैबो नाहरहौलाय हरैनाबो ओइ दलसेयाबो बांगालफोर गोजा ओइ खुसेर बागान गोजा माने जेराव माइ जायाना बेयाव खुसेरा बिराद मोजां जायो माइ जायियाव खुसेर गायबा मोजां आरो ओमफ्राय मा एसे खस्थ'आ बांसिन ओमफ्राय फैसायाबो बांसिन आरो दा बेखौनो जोंनि बर'फ्रा खुसेरखौ बायो मानोबा खिन्थु बिराद इनकाम दङ बिगायावनो 1.5 लाख ओइ आं सानो बोरै टाइम मोननांगौरा दे एसे गोबावनो जाथि फाग्लासो मोनसे खामानियाव लाना फैनाया आरो मोनसे बेलेग खामानि सन्देरना होनो नागिरो बिसोर ओमफ्राय जेबो माबा गैया दा एकदम बिराद मालिकआ माबा 4 लाखआव होगोन होनना बुंदों आरो नंगौना नङा ओरैनोसो बुंदों ना माथाय आं बिसास मोनलाय लाङाखै मानो होनबा थसेयावनो जुदि 20 थाखा मोनबाबो थसेयाव होनबा बेसेबां गुवार खुसेर जाय मानसिया मावनो हायोबा बिराद फैसा दङ माइआ जेबो नङा बे माइजों आरो खुसेरजों माइआ नोङो बिगायाव माबाल'सो मोनगोन नोङो खोब मोनथारोबा 10 मन मोनगोन 10 मनाव ओमफ्राय 500 होयोबा 5000ल'सो जायो बिगायाव 5000 बा खुसेराव नोङो खमसे खम 1 लाखखौनो मोनखायो बिगायाव ओमफ्राय खस्थ'आ एसे बांसिन होनबाबो मावना खस्थ' खालामनानै मावोबा नोंहा फैसाया एसे सेभिं जायोना माइ गायनानै जुदि जेबोखौनो जानायनिल' जायोबा ओंखायनो आं मानसिफोरखौ बुंदों खुसेर गाय आरो जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बहुद जायगायाव माने माइआ जाया दैनि प्रब्लेम दैखौ टाइम मथे मोना आरो जाथारोबाबो 10 मन 12 मन गाहाम जायो बेजों जेबो लाब जाया नालाय आंथ' मानसिफोरखौ बुङो माइ गायनायनिफ्राय खुसेर गाय आरो खुसेराव बांसिन लाब दङ बेयावनो 20 थाखाबाबो बेयावनो थसे थनै थथाम थब्रै थबा 6 7 8 9 10 11 होमबानो बेखौनो दख्लासेयावनो बे 200 थाखानि दङ होमबा नों नायदो बेसेबां हाजार खुसेर दङ बेयाव दाना 6 बिगायाव मा होनदों 4 लाखआवबा होगोन होनना बुंबाय होमबा नों नायदो 4 लाख 6 बिगायाव जुदि 4 लाख बा 2 लाखखौनो नोङो खरसायाव गारबाय 2 लाख खरसायाव गारोबा 2 लाखआनो थाबाय नोङो 6 बिगायाव नोङो माइ गायनानै बिदि खामायनो हागोन नामा
ना होमबा ओंखायनो आङो मानसिफोरखौ बुंदों आरो एसे खस्थ'खौनो खालाम खिन्थु नोंहा सेभिं जागोन आरो फैसाया आरो जुदि नोङो फैसा दांदावनो मोनोबा ना नों खस्थ'बो खालामनो इस्सा जागोन आरो दा मायाव इसेबां खस्थ' खालामो ओमफ्राय फैसायानो इनकामानो जायाबा मालाब हाजिरानि फैसानो ओंखारफिननो नागिरा ओंखायनो आं बुंदों खुसेर गाय जानाय दं खुसेरा मा फिसा फिसा जादों जा दा देरबावगोन बे गायजेननाय आरोना बर' न'खर गैया बेयाव सब खुसेर बागान माइखौनो नुवा खुसेर ओमफ्राय गय बेफोरजों सब खुसेर गोजा जानाय नायनो र' गोदै नंगौना नङा हा जाजाग्रा नङा जाजाग्रा नंलायलाय थायो खुसेरा मोजांखालै बान्दोला मबाइलखौ हमजागौमोनदां एसे आं खुसेरखौ जिरनानै जानाय नायनि गोदै नंदां ओरै बे जाजाजोबो सोलिजोबो गासिबो माला गारलाबायखो लसनो हाग्रानि मानसिसोलै बेयो जिगुर थिगुर अरसिनानै जाजोबनो हायो हनै हालुवा नुखायो मानसिखौनो नायनानैनो बेसारा खाथिनारजों एखेखा बेसारा अरस'जोबनो हाखायो हनै खुसेराबो जा गोदैखा गोदै गैया गोदै गैया मिठा नायदो खनबे साना थाखायसो साना था बर' थाखाया देखोनथ' सथ' खाथिया बर' तो खाली लस हबो बोले खावा नाय মই হ্যাঁ খাবো তুমি কিমান খাবে হ্যাঁ बोसोनाय जायाखैलै राजु देलाय नों बोसोरफिननो हागोनदां आंबो खामानि दङ आरो आं बिराद रागा जोंनो खामानि दंबा माबा जानानै दे थाब जा दे नै गिदिरखौ माबाय खुसेर बागानाव फैबाय नालाय जेबो भिलु गैया सिन्था गैया दे आंनि बागानसो जानो हायो गोसोबादि जाबाबो जायाबाबो आंनि बागान सिन्था गैया जा बेसेबां जानो हायो जा होखाजोबनायसो गासिबो 65,000नि लाखानायखासो बियो माथो 4 लाख होनखो 4 लाखआव फानगोन रा 65,000 होबाय कैसा है मिठा नहीं है
नंगौना नङाथाय नोंथां गोदै गैया बिसास गैयाबा नायबानो जाबाय गोदै गैया न हनै खोनायाखै बारा गोदै जायाखैनो जाबाय आं हमनो बाबाय दसे ट्राय खालामबावबाय आं